मोनसे गिख्रंथाव खौरां खारबाय थानाय गंसे मटर साइकेला रोहो रोहो अर नांदों। जाथायानो जादों गलाघाट जिल्लायाव राजा लामायाव सालायबोबाय थानाय सासे सुबुंनि गंसे 150 पालसार मटर साइकेलाव गिलु बालुयै अर नांदों। बे गिख्रंथाव गिलु बालु जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। जाथायजों भुगिनांनाय सालायग्रानि मुंखौ बाबेस गातवार होननानै मिथिहोदों। भुगिनांनाय बाबेस गातवारा गावनि जाथाय जानाय फारसे बुंनाय बादिब्ला जाथाया माबोरै जाखो बेखौ गाव एसेबो हमनो हायाखै। बबेनिफ्रायबा न' फारसे फैबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों होननानै मिथिहोदों। আপনার আসলে দাদা এই ব্রেকটো ফেল হৈ গ'ল। কি হয়? ব্রেকটো ফেল হৈ গ'ল। ব্রেকটো ফেল হৈ যোৱাৰ পাছত কি হ'ল? ৰখাব নাই পাও নহয় মই এতিয়া। হয় হয়। ব্রেকটো ফেল হৈ গ'ল। আপুনি অকলে আছিলে না আৰু মানুহ আছিল আপোনাৰ লগত? অকলে আছিলে। কি বাইক আছিলে দাদা আপোনাৰ? হয় নেকি দাদা? ইয়াৰে হয়। এই চলে যা এটা ফুটি যাব পারে। আপুনি ক'ৰ পৰা আহিছিলে? ক'ৰ পৰা আহিছিলে? মই ঘৰৰ পৰা আহিছোঁ। ঘৰ কোন জেগাত? কৈ দে ভালকে। ঘৰটো কোন জেগাত? কোন জেগা? আপোনাৰ ঘৰটো কোন জেগাত? বংকা। ক'ত যাবলৈ আহিছিলে? মই গৈছিলোঁ ভায়েকৰ ঘৰলৈ যাম বুলি ভাবিছোঁ। অঁ এইফালে চাওক। এতিয়া আপুনি ভাইকৰ ঘৰ ক'ত? হেৰি এইটো হৰিজান। হেল্ল' হৰিজান। হেল্ল'। এতিয়া আহি থাকোঁতে মানে আপোনাৰ জ্বলি গ'ল ন বাইকটো? জ্বলি গ'ল মানে ময়ে ক'ব নোৱাৰোঁ। বাইকটো কেনেকৈ আহিলে মই কেনেকৈ জ্বলিলে ময়ে ক'ব নোৱাৰোঁ। অঁ পালচাৰ 150 আছিলে। আপোনাৰ নামটো কি ক'লে? নামটো? ভৱেশ। ভৱেশ কি লিখে? ভৱেশ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360